खुलुमबाय आंनि YouTube चेनेल नलेज मीडिया एंड एनालाइसिस आव नोंथांमोनखौ बरायबाय। नोंथांमोननो मोनसे आं ब्रेकिं निउस लानानै फैदों। नोंथांमोननो मोनसे आङो जोबोर मोजां निउस लानानै फैदों। एम बाथा बिथांजों लोगोसे बक आरो माखासे Nlfb नि केडार बिथांमोना दिनै उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय माजबाट थानानि सिङाव थानाय सिखारि दांगा गामियाव आसाम पुलिसनि सिगाङाव हाथियार गथायनानै सारेन्डार खालामगोन। बिथांमोना सानजौफुनि 12 रिंगायाव आत्मसमर्पण थामहिनबा सारेन्डार खालामगोन। बे सारेन्डारनि प्रग्रामाव आसाम पुलिसनि माखासे गोजौ अफिसारफोराबो थागोन होननानै खोनानो मोनदों। बिथांमोननि सिगाङाव हाथियार गथायनानै Nlfb नि केडारफोरा आत्मसमर्पण खालामगोन। आत्मसमर्पण थामहिनबा सारेन्डार खालामगोन। आरो बे बर' हारिनि थाखाय मोनसे जोबोर मोजां निउस, गुड निउस आरो जोबोर मोजां मोनसे थासारि। मानो होनोबा साननैसो सिगांनिफ्रायनो माने जोंनि बिटिआर ओनसोलाव बे दुंहाव जानानै दंमोन बा आउट अफ बिटिआर ओनसोलावबो Nlfb खौ लानानै माखासे दुंहाव थासारि जादोंमोन आरो बेबायदि गोबां जाथाय जाबाय थादोंमोन। जानो हागौ बिथांमोना सारेन्डार खालामनाय लोगो लोगोनो आसामाव बर'फोरनि गेजेराव जा हाथियार लाग्रा हानजा मोनसे ग्रुप दंबावोमोन Nlfb, बिथांमोननि जि क्राइसिस बा जेंना बेबो जोबस्रांसिगोन। एम बाथा बिथाङा गावनो हारसिंनो खौरां होदों जे बिथाङा मेन स्ट्रिमसिम फैफिनसिगोन आरो बर'फोरनि गेजेराव शान्तिखौ बिटिआर ओनसोलाव लाबोसिगोन। जायखियानो जा बिथाङा दिनै मेन स्ट्रिमाव फैफिननो नाजानाया जोंनि बर' हारिनि थाखाय मोनसे जोबोर मोजां जारिमिन, जोबोर बाखनायथाव जारिमिन। मानो होनबा बर' हारियाव Nlfbआ सारेन्डार खालामनायजों लोगोसे एम बाथा बिथांमोना सारेन्डार खालामनायजों लोगोसे बर' हारिनि गेजेराव बेबायदि हाथियार लानानै बिग्रायनाय हानजाया जोबस्रांसिगोन आरो बर'फोरनि गेजेराव शान्ति फैगोन होननानै आं आसा खालामो। नाथाय बेखिनियाव जोंनि सरकार, माखासे इन्टेलेक्चुएल, माखासे लिडार बिथांमोनखौ आं मोनसे रिक्वेस्ट खालामगोन जेन बिथांमोना ओरैबायदि गोरोन्थि खालामा जाय गोरोन्थिनि थाखाय बेबादिनो सोरबाफोर दुखु मोननानै खुद्रिनानै बेबायदि हाथियार दैफिननो गोनां जाया, हाग्रायाव थांफिननो गोनां जाया। बेखौनो आं रिक्वेस्ट खालामगोन जोंनि सरकारखौबो, बिटिआरनि सरकारखौबो, आसाम सरकारखौबो। बिथांमोननि जि दाबि, बिथांमोननि जुक्तियाव जा लिरनाय दंमोन बै सुक्तिफोरखौ जेरैहाय थाबैनो फोजोबस्रांनांगौ। जानो हागौ बेफोर माखासे जाहोननि थाखायनो, माखासे फिसा फिसा गोरोन्थिनि थाखायनो बेबायदि खुद्रिनाया जोनोम जादों। आं बिटिआरनि सरकारखौबो आरो जोंनि आसाम सरकारखौबो, भारत सरकारखौबो बेखौनो बुंगोन, बेखौनो रिक्वेस्ट खालामगोन बिथांमोना जेन बै माखासे दफाफोरखौ थाबैनो सुस्राङो। आरो बै माखासे जुदि दफाया थाबैनो सुस्रांजायाबा जानो हागौ सोरबा गाबोननो आरो बेबायदि दुखु मोनना थांफिननोबो हागौ। आरो बिदि थांफिनोबा खहायाथ' जों साधारन सुबुङा जागोन, जोंनि बर' हारियासो जागोन। आरो माखासे दावगालु बिथिङाव जों बर'फोरा फावसायनानै थानांगोन। नोंथांमोना मा सानो मिथिया। दिनै एम बाथाया बेबायदि मेन स्ट्रिमाव फैफिननो नाजानाया जोंनि थाखाय गौरबनि बिखय आरो जोबोर गोजोननि बाथ्रा, बेयो खुसि खालामनो गोनां बाथ्रा। आरो दिनैनिफ्राय बर'फोरा हाथियार लानानै बिग्रायनाय हानजानिफ्राय उदां जासिगोन होननानै आं सानो। नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै जुदि जोबोर मोजां मोनदोंबा प्लिज लाइक खालाम, शेयार खालाम, कमेन्ट्स खालाम आरो जुदि चेनेलाव गोदानबा प्लिज साबस्क्राइब खालाम। थेंक इउ, बाय बाय।